एडीसी विलेज कमिटी ऑफिस दखल खालामनो थायो आरो बिसा केसे केरे सिनि कखा हायसे कायसा ऑफिस तो आफायले दखल खालामो बिनि बागै केरम दङ कपुर बहे केरम बांला बागै आइन इंग्लिश बागै एक दङ रुल्स दङ ओ मुताबिक से नों जेकुनु गणतंत्रनि कायसा भित्ति हिंखाय बिनि ऑफिस तो दखल खालामनो हिंखाय निर्वाचननि बिसिंखै चौमारिनि बिसिंखै चौमारि उंयाबय अब जनगणनि ऑफिस न जदि दखल खालामनो हिंखाय बिनि कायसा रायजा दङ रायजाति नङा फायदा और त्रिपुराबो बीजेपी आईपीएफ सरकार दङ नरंगिन सरकार नरक साथी नरंगी सरकार न जे एडीसी विलेज कमिटी 587टा जे विलेज कमिटी दङनि विलेज कमिटी निर्वाचन खायदि नों पंचायत निर्वाचन खायबानो पंचायत निर्वाचन बा पंचायतनि आइन अनुयायी बिनि नियम दङ म्युनिसिपालिटीनि बिनि नियम दङ अनियम अनुयायी नों खायबानो विधानसभा निर्वाचन नङै थाङो तामगै विलेज कमिटी निर्वाचन थांनाय 3 बोसोरमै नों खायाबा आबुनि कायसा बरकनि बीजेपी आईपीएफ सरकारनि बरकनि नाहारमानि जाया उद्देश्य प्रणोदित हलो बांला बेटे आफाय क्लाइद नंगौ फाइमिया अब गणतंत्रनि कायसा प्रतिष्ठान अर्गेनाइजेशन ओ अर्गेनाइजेशन नङा आफाय क्लाइद निमिया और बरकनि जदि उन्नयन नंगाय सबका साथ सबका विकास मिलन साइ दङ और एडीसी एलाकायाव हिंगाय नों निर्वाचन खानो खायनो नाया अमहाय क्लाइ गयबाया अरनि बररखौ बीजेपी खायनाय सीपीएम खायनाय आनी तिप्रामथा खायनाय जतन सिने नांनाय जे अमहाय क्लाइय कोनो प्रतिष्ठान न उङो खायमिया ताइमनो कोनो अटैक खायमिया कोनो ताइने मनो जुर जबरदस्ती क्लाइय कमिटी जोंनो कमिटी इनि डिक्लेयर खायमिया आयो अब स्वयं सघोषित कोनो कमिटी उङमिया एकमात्र एडीसी जे तंगमानि एडीसी हाफां जे तंगमानि एडीसी हाफांनि बिसिंति मनिटरिंग कमिटी जे तंगमानि आबो तामनेबा एडीसी बिसिंगो इया हंगाय तो राज्य सरकार जोर जबरदस्ती खालाय और पंचायत आइन तामनेगा बलबत लिकामो अब पंचायत आइनया एडीसी विलेज कमिटी नि आइन से बलबत मांगनाय अब एडीसी एलाकानि बिसिंगो एडीसी एलाकानि बिसिंगो आबोनि बागैनो पंचायत आइन एडीसी एलाकायाव बलबत उंया आबोनो बुजिना नांनाय आबोनो जों सानानै थांतानि दिनै कायसा लुकरकनि पान्दा क्लाइटा अ पान्दाव जों खबरनोबो सायखनारिका जे आसुकनो जदि मुसुं थांगाय जों तो अलरेडी एडीसी नि चिमी राज्य सरकारनो सुहरका जे दाक्ति एडीसी विलेज कमिटी निर्वाचन खायदि किन्तु मोरतो खाया जत ताइ निर्वाचन गो कोविड नि बिसिंबो बाक्सा काई निर्वाचन था किन्तु एडीसी उनके ब कमिटमेंट दं किरि जागो तिप्रामथा और मेजॉरिटी इन फाइनाल जों हिया जे एकदम 587 टा माननाय हिनि जों साया किन्तु जिनि और अंतत 400 450 থেকে 500 टा जों माननाय जाय 87 टा पंगार थांदों अब गणतंत्र कोनो दिन भाइनिया जे जत थमय रगै जत आनि नाय गणतंत्र सीपीएम कन्टेस्ट आमके जोके जनगण बुझक माखाय वर्ग बुट बननाय बीजेपी बो बुझक माखाय बुट बननाय जे बुझक बननाय जनगण जे फासिंग राय रिनाय आइन फासिंग और पानबुआ अंथं सिम्बुक जागो अंथं जे जागाव एडीसी विलेज कमिटी दङ ओ जागाव निर्वाचननि उनाव बरकनो जे बरक पाइ फाइनाय बरकनो विलेज कमिटी नि चेयरमैन होननाय कमिटी गठन होननाय अ ककनो दिनै शुक्रबार सायखनाय जा बसकांनि सालो तिप्राव ताम कग्र फुजार मतना तिप्रा हस्ते लोगरनि बागै बसकांनि सालो केन्द्र सरकारनो तिप्रामथा वानसारनि कबहे प्रतिनियत माहाय सालथुगिनो जों प्रेसार खालाय दङ जों बायथांनि हाव बायथांनि बररक बायथांनि हाव बायथांनि बररक बायथांनि मानथाय सबथाय मानयां दङ केन्द्र सरकार नों दाक्ति बाहाय खालायै
তিনি जों জানো সকমল মাননাय जों संविधानिक अधिकार माननाय अबनि बागै जों चाइथिगै दङ अबनि बागैनो जों थामसा बाक्सा माने अ थामसा बाक्सा जों जिनि अधिकार जिनि मानथाय जिनि राइट माइसा पर्यन्त जों थामसा बाक्सा दंनाय त्रिपुरा सारकनो जों लामा फुनुंनाय त्रिपुरा सारकनो जों बाक्सा ख्लाय तनिमानि बिसिंथि जिनि मानथाय जों सालसा माननायनो माने बिसि इलेक्शन में कक्ति साखांगे जेफ्रुफानो साव पंचायत ऑफिसर नॉन ग्रेटर त्रिपुरालैंड ने साजागो त्रिपुरा मथारनो आबन तिताम पंचायत ऑफिसबो ग्रेटर त्रिपुरालैंड सारा एडीसी एलाकाबो ग्रेटर त्रिपुरालैंड पंचायत ऑफिस अब पंचायत ऑफिसिया पहिला कखाइनर बुजिना नांनाय पंचायत जेफ्रु सावो अबखाय एडीसी एलाकानि फातारसे पंचायत ऑफिस अबखाय एडीसी विलेजसे पहिला खाय रेकर्ड अनुसार ककमा सानाय अब जे पंचायत ऑफिसनि सामानि एडीसी विलेज बिसिंगो जे तंगानि अबखाय एडीसी विलेज कमिटी से एडीसी पंचायत या सुतरां एडीसी पंचायत न तुइनो जब तो जे पंचायत तंगानि 587टा विलेज कमिटी न तुइनो जों ग्रेटर त्रिपुरालैंड नायो आबनि फाताराव जे तंगानि सिं बरनो जों बिसिंगो खिसनय जों नायो तामहैबा जों बाय थांनि हाव से जों बाय थां माइनरिटी का इंडिया नि ताई कुनु जागावबो फातानि बरक खायमानि बागै जे ऐतिहासिक कारण न फातानि बरक फायका फातानि बरकनि जों बिरुद्धया किन्तु जे ऐतिहासिक कारणे फातानि बरक फायका ओइ ऐतिहासिक कारणे जों अर ग्रेटर त्रिपुरालैंड एडीसी न तुयै एडीसी एलाका न तुयै एडीसी एलाकानि फातारो चिन बरनो जे गोदानाय तंजाक कानेक्टेड तंजाक कन्टिग्युटि तंजाक आबनो जों ग्रेटर त्रिपुरालैंड नायो आमो साकाका इंगला निं पंचायत सिमिसे पंचायत बानि ग्रेटर त्रिपुरालैंड नि बिसिंगो पंचायत या एडीसी विलेज আমরা বাংলাদেশ সাইতং হাজে পঞ্চায়েত ইলেকশন হংলাখা তাই এডিসি বো ইলেকশন হংলাখা নাই আবো আমরা বাঙালি তো কনস্টিটিউশন नि मालिक या আমরা বাঙালি সাবো আমরা বাঙালি কাইসা पॉलिटिकल पार्टी से আমরা বাঙালি तो संविधान नि मालिक या जों तो संविधान तंगनि आइन तंगनि सानो बरक थामबाय कि राज्य सरकार बरनि को खाना जों दाव प्रेसार खाइतंग हाई कोर्ट काइसा केस चले तंग इदानी अब उनको खागेनो राज्य सरकार बाध्य उन्नाय माननीय हाई कोर्ट ऑफ त्रिपुरानि ककमा खानानै जों लांसु